फैयै फैयै हाग्रामा महिलारी गैयामोनब्ला बिटिसि एसेम्ब्लि आरो माखासे मानि खोथा बर'फोरनि गेजेरावहाय फोरमायनानै होफैदों सासे बर'निनो MLA मानगोनां रबिराम बिथां सारा बिथांनि खुगानिफ्राय माखासे मानि मा खोथा ओंखारदों मैयानि सेसन लानानै बेखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। अरायबो गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै गोजोर जानानै थासिगोन। जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो मोनसे गौरबनि बाथ्रा जे बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय बिटिसिनि गिलु फालु मोनसे प्रिथिबिखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आन्दलन बे आन्दलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारी दैदेननाय BLT आरो आबसु UPSC गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति बे बिटिसि नामै जे जों 6 शिड्यूल प्रभिजन मोननाव मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै क'क्राझाराव बिटिसिनि मोनसे एसेम्ब्लि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्ब्लिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधान सभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर MLAफोर अफिसारफोर गासैबो फैजोबनानै टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिटिसि बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारी बिथांखौ जों धन्यबाद होगोन। बिथांनि गेजेरजों जोङो बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्ब्लि हाउस लुनो हाबाय बिटिसिनि बे एसेम्ब्लि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्ब्लिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारी बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। हाग्रामा महिलारी बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्ब्लि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्थ्रि MLA अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जथुम्माखौ बिथांमोना बेहाय जथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन। दिनै हाग्रामा महिलारी लुफुंनाय बिटिसि सरकार दानानै बिथाङा जे बेखौ माने मावफुंनानै मोनसे जाफुंसार मोनसे जथुम्मा हिसाबै गथायनो हादों आरो बेनिनो बे जथुम्माखौ दिनैहाय बेयाव जिरायफैनो हादों। बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारीखौ धन्यबाद होनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जाबाय आरो बे बिटिसि 6 शिड्यूलनिनो दिनै बे हायाव बे बिथायाव फैनानै आसाम गभर्नमेन्टआ आसामनि मुख्यमन्त्रि MLA गासैबो मन्त्रि मल्लाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय बिथांमोनहा जे बिबार बावलांबाय आरो हाउसनि सिङाव आसामनि मुख्यमन्त्रिया बारे बारे गले गले जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रायखां बिथाङा जे मोनसे आबेगिक भाषण होबाय इमसनेल मोनसे स्पिच होबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा। जों मुख्यमन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन धन्यबाद होगोन। बिथाङा दिनै आसामनि बिधान सभाखौ क'क्राझाराव लाबोनानै जे जिरायनायनि थांखिखौ लादों। आसामनि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिखौ जोङो बाख्नायगोन धन्यबाद होगोन। बिथाङा बे स्पिकारनि गादियाव जिरायनानै एफा गिदिर मोनसे डिसिसनखौ लानानै सारा एसेम्ब्लिखौ उथायनानै क'क्राझाराव जे फोजोबफैनो हादों आरो क'क्राझारनि बिटिसिनि एसेम्ब्लिनि बे 6 शिड्यूल काउन्सिलनि एसेम्ब्लिखौ बेवहाय दिनैहाय आसाम बिधान सभाखौ जिरायफैनायनि गेजेरजों बे एसेम्ब्लिखौ बेनि मर्यादाखौ स्टेट लेभेलनि एसेम्ब्लि बिथाङा जे महर होनो हाबाय। बे काउन्सिलनिल' एसेम्ब्लि नंला बे स्टेट लेभेलनिनो एसेम्ब्लि बे सारियाव जे लाबोनो हाबाय बे मर्यादायाव जे लाबोनो हाबाय बेनि थाखाय जोङो बिस्वजित दैमारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन। बाखि एजेन्डा हिसाबै 6 शिड्यूल अट'नमास काउन्सिलनि सायाव जेरैबायदि बेवहाय दिनै बयबो MLAफ्रा मन्थ्रिफ्रा आरो मुख्यमन्थ्रिया जोबथारनायाव जे मोनसे भाषण लाखिबाय जे बिथांमोनहा 6 शिड्यूल बे बिटिसि ओनसोलखौ सारिउफाले जौगाखांहोनायनि थाखाय बेसेबांबा गिदिर माखासे परिकल्पना लानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै घोषणा होलांदों। जौगाखांनाय सान्थि अरायथा रोखोमै गायसननाय गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो गोरोबलायनानै बेवहाय मोनसे गोजोनै रायजो जानायनि मोनसे थासारि सोरजिनायनि दिनै रड मेपखौ जोंनि आसामनि मुख्यमन्त्रिया
बेवहाय बिथाङा बेखेवनानै बुंफोरना होलांबाय। आं सानो दिनैनि बे सावरायनाया जोबोरैनो ओंथि गोनां, जोबोरैनो मोनसे गोसोखांजाथाव आरो माने गोजोनथाव मोनसे सावरायनाय जादों। आरो जों आसा खालामो बिथांबायदि मुख्यमन्त्रि थायोबा बड'लेण्ड ओनसोल बर'फोरनि पके 6 सिडुलनि पके बिथाङा जेरैबायदि माखासे खामानि मावनायनि बिबान लानानै दिनै बाथ्राखौ बुंबाय, माने गावनि दायबद्धता कर्तब्य माने पालन खालामनायनि बाथ्रा बिथाङा बुंबाय। आरो बयबो मन्थ्रिफोर MLA फोरखौ सब बेवहाय जेफोर फैदों बिथांमोनखौबो जयैनो बिटिसिनि फारसे बा माने बिटिआरनि फारसे, बिटिसिनि बर'फोरनि फारसे, बिटिसिआव थानाय रायजोफोरनि फारसे मोजां नोजोर पजिटिभ एटिट्युड लानानै खामानि मावलांनो थाखाय जे बिथाङा मोनसे दायित्व कर्तब्य गथायदों, बे थारैनो बाख्नायथाव।